दिनै फुंबिलि समावनो मोनसे जोबोद दुखुनांथाव जाथाय जायो। ट्रेक्टरनि जाब्रबथायजों सासे सुबुंनि जिउ खहा। बाक्सा जिल्लानि बेटबारि ओनसोलनि भगपुर गामिनि आजिरा मोननाय BSF फाइखि फुकन स्वर्गियारि एबा अनला स्वर्गियारिया फुङावनो दुब्लियाव ट्रेक्टरजों हाल एवखांनायनि उनाव ट्रेक्टरखौ लामायाव सालायखोनाय समावनो ट्रेक्टरा बेलथायनायाव होसिनजानानै जायगायावनो जिउ गोमायो। मिथिनो हानाय बायदिब्ला ट्रेक्टर सालायग्राया सफैस्लाबैयाव ट्रेक्टरनि बिगुमा फुकन स्वर्गियारिया गावनो ट्रेक्टरजों हालेवदोंमोन। हालेवखांनायनि उनाव बे दुखुनांथाव जाथाया जायो। मिथिनो हानाय बायदिब्ला फुकन स्वर्गियारिया 3 गथ'नि बिफामोन। फुकन स्वर्गियारिया BSFनि साख्रिनिफ्राय आजिरा लानायनि उनाव बर' बाजाराव हार्डवेर गलाबो होयोमोन।